Kenapa pati bisa boleh nih masang guna kok. Noi dania sen sangkabali pria okor lang sande sangkabali pun. Bisikan nariko ribu. Bisikan nariko behidina. Bisikan nariko. Pura waiting on asu manu ita dasimbo mansifra faikai aro monse pas hot labai pura waiting dong sial mari kami dong pheu jongo dahai pura tiba kursinga ase ar iman cameraman ase amar oh dancer kita sote bile actress ase dancer kita ase amar sejang kawali ase Hai napati. Ate sorgun baby. Easy man. Hah? Hai. Khasene mar jana do. Kono paman. Ei apamanan moi potok tuli heri. Ki hori mandu. Ki hori mandu? Iman kosto paman. Biya paman kurise mok. Nambang ka viral. Rok. Rok. Ahok. Jok. Ah. Layar ose. Ma buंगो नोंथाङा आं जेबो होनला बुंनो रोङा हिन्दी इंलिश आं इंलिसबो रोंला बारा ओमफ्राय आरो हिन्दीखौ एसे बांद्राय रोङा Ang bara boro buंनो रोंला नामा बुंग्रा इसफोर पुरा जोंना नै सुलिगासिनो शुटिं सुलिगासिनो आरो ओमफ्राय बास्रा नै खासे खामानि पुरा नै नाम्बार 1 युट्युबारा पुरा इन्टारभिउ लागासिनो दं खासे बुरियानो सुलिगासिनो मानि केमेरामेन जोंना कन्टिनिउ जागासिनो दं आरो मा शुटिं आरो नै जिरायनायानो बेबो रायलायगासिनो दं gimana kok? Gimana lagi dina? जोंहा दाना नै फोथार बारियाव फैबाय पुरा बरिया लकेसन फोथार बारियाव फैबाय पुरा जों फोथार बारियाव लानोसै जाहायो एसे जों फोथार बारियाव पुरा मजानो लानोसै हनै बारहां जोंहा दाना दङ फोथार बारियाव पुरा मजानो फोथार बारियाव लानोसै जोंहा बैग्रि जानाय लानोसै फै गायोबा बैग्रि संख्रिया जेसां गैया बानलु बैग्रि ना बैग्रि जानाय लानोसै बुगुरि गुति जानोसै लानोसै ओमफ्राय बाजियाबो नै फैगासिनो हागौ लायासै Pujian tas asan. Dibongkar sola. Ayo kono lu. Ekebar liga. কি হলাইছে কিবা ওলাইছে বলে ৰ এই মোবাইলটো দিছ मोजां नांदो ना दिनै शुटिंआव फैनानै जोबोद मोजां नांदो माबा गोदान मेथाइ फैगासिनो दङ जोंनि माबा एनआरएम प्रडाक्शननि माबा निपन खाखलारि आदानि केनेगा लागसे शुटिंआव नाहिना
ধুনীয়া লাগছে ভাল লাগছে ভাল লাগছে না দে থ্যাংক ইউ माबायदि नांदों आदा शुटिं फैनानै जोबोर मोजां नांदों फैनानै एकदमबारे सुपार दुपार हिट जागोन मेथाइआबो मोजां एक्टराबो मोजां एक्ट्रिसाबो मोजां गासै टीमनि खामानि मावनायानो गासैनिबो मोजां जोब पुरा गावबा गावनि खामानि माखासे गावबा गाव पुरा सिनसियारलिनो मावगासिनो एकदमबारे सुपार दुपार हिट आरो बैखौबो खावलायो जेन बे साननैसोनि उनावनो फैगासिनो दङ बे गोदान मिउजिक भिडिअआ एनआरएम प्रडाक्सनाव जेन सबबो अनसायना लायो आरो सबबो जेन नायो आरो लोगोसे बैखौथ' मिन्थिखायोनोखा साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे थिंनो दामनानै होनायखौ बेखौ जेन बावा आरो बेखौ जेन होनो बावा बेनो खावलायनाय जाबाय आरो कमेन्टबो खालाम अरायबो थैंक यू आदा नमस्कार एबायदि वेलसेसन কেনেকুৱা লাগিছে আজি শুটিঙত আহি মজা লাগছে না ক'ৰ পৰা আহিছা ধূপধাৰা পিছত মানে আজি ডান্স কৰি কেনেকুৱা লাগিল ভাগৰ লাগিছে নেকি প্ৰথম ভাগৰ লাগিছে নেকি ভাতটো ভোক লাগিছে কিজানি ভাতটো ভোক লাগছে 4টা বাজে পাৰে হৈ গেল ক'বা গেলে আৰু এইটো একটুৰা অৱস্থাই নাই खुलुमबाय माबायदि नांदों बिराद खस्थ' जाबाय नै हान्थुफोरा बेदलाब जालायबाय आरो लंपेन्टआबो खावनाय सलायाबो खावनाय खामानियावबो लेथारनांबाय बिदोंहर दादायानो गावि दै दे बेनिखायनो सबबो नायनांगौ सबबो नायब्लानो फैगासिनो दं शुटिंआ जोंहा नै पुरा हार्ड वार्क खालामगासिनो एक्टरा ट्राइ एगेन खालामगासिनो पुरा नायनोसै गासिबो पारफेक्ट मुन्नि टेकल' लाना दो बेनो पारफेक्ट खालामजोबना दो मिउजिक साउन्ड वाइड full expression One, two, three, go! ডান্সটা হলে এক্সপ্রেশনটা থাকি যায় Mamun, bhai, bisa menahon! Bisa menahon! Masuk deh kurma masuk deh action Energi lo, Bisa nang deh na pura ekdom muzang kita na energi down. energi daun coba Down pura, aro? minggu na mga Neng tu. Kumara di bo, nama. Apa sana? Dari kalau gelap zaman kini betan seberi. ektura ubini एकचरा माबा मिजिंफोरानि नामा mamung मामों माने खरमा kurma malidi खरमा खाखुलारि नोंथांनि मुङा आंनिथ' माबा डिबि अफिसियेल यानि दिपांकर बसुमतारी होमब्ला मा बुस्थु नांगौ आंनो बाकसफोरखौ শুটিং खालामनानै माबायदि मोनदों বহুত ভাল লাগিছে মানে ফার্স্ট এক্সপিরিয়েন্স কিরকম আর মানে ভালেই পাইছো কৰি কিনে ভাগৰ লাগিছে নেকি ভাগৰ লাগিছে বাৰু তথাপিও মানে ভাগৰ লগাই লোৱা নাই আৰু কৰি যাই আছো নাজানো আৰু চাবলৈ কিমান মানে কি কম নাজানো ভোক লাগিছে নেকি ভোক লাগিছে কিন্তু অলপ খাই আছো যে সেইকাৰণে ইমান এটা মানে লগা নাই One, two, three, go! Aku saya di blok, untuk saya di blok. Nah, jumpa deh Kang Do. Mari lang syuting खालामनानै Tamam kosto. खस्थ' ना ओंखाम खिदो मा
Bujuk kina dong. Ada minum buguri jabai. दे थिगानो मोजां नांदों ना इनो Oh, masakan lu. दे Manungan. दे थिगानो दं दे दिनै फार्स्ट डे शुटिं एनआरएम प्रडाक्शन गोदानै मिउजिक भिडिअ फैगासिनो दं दिनै फार्स्ट डे शुटिं ओमफ्राय दिनै शुटिंआ बेसेबांसो पार्सेन्ट आगबारिबाय आदा जोंना पुरा 70% आगबारिबाय आरो ओमफ्राय पुरा बुरियानो सद जाबाय दिना दिनै जोंना बेयाव जोंनि बे सियालमारि गामियाव लाफैदों दुब्लियावबो नै बुरियानो पुरा पिएस काटके जादों आरो बेयाव बेनिफ्राय आर्टिस्टफ्रा ओरैबायदि एक्टिभ ओरैबायदि मोजां ना खननैल' लादों बेयावनो पुरा पारफेक्ट जादों आंहा एकदम आसुरित नांदों पुरा ओरैबायदि गानै खानैयानो पारफेक्ट एक्टिं बानायदों बेनो बिथां जोंनि गवालपारानि सासे जाखांफुनाय परिमल दा बिथांनोबो सुनो हागोन बेबो नायदों नंगौना नङा खोथाया नंगौ एकदम फंबाया जा बाथ्रा बुंदों बेयो एकदम थार नंमारगौ दिनै जा जेसेबां आर्टिस्ट फैदों गासैबो एकदम पुरा गोसो होनानै सिनसियारलि एकदम साफायै खामानि माखासे मावदों एकदम फंबाय जाय माने कोरिय'ग्राफारफ्रा बुंनाय बायदिनो आंबो नुदों आरो बे बाथ्राया थार आरो बेबायदिनो जुदि गासैनोबो मदद मोनोब्ला गासैबो जाजोबखागोन बेनिफ्राय दिनै बेसेबांसो पार्सेन्ट आगबारिदो 70% ओमफ्राय जों फै ओमफ्राय जोंनि बेयाव मेन हिर'इन रल खालामदोंमोन बेयाव दिनै शुटिं खालामनानै मादि मोनबाय बेनाव एसे सोंबानो जाबाय ओरैनो मादि मोनदों दिनै शुटिं खालाम Dunia aku dia berapa? Ilan Busumutari dunia. Berapa kalam? ओमफ्राय बिथां एनआरएम प्रडाक्शननि प्रडिउसार बिथांखौबो जों सोंसै माबादि मोनबाय दिनै दे एसे खुलुमबाय दिनैनि बे शुटिंआव गासैबो टीमजों माने खामानि मावनानै मोजां नांदों एक्सपार्ट दं साफ्रोमबो कोरिय'ग्राफाराबो बारा खस्थ' मोनाखै सोरबा जा बुंदों बिदिनो माने एक्टिं खालामदों जोंना मेन हिर' हिसाबै दङमोन कर्मा खाख्लारि आरो एक्ट्रेस हिसाबै दङमोन मामोन हाज'वारि आरो गोबां माने टीम दं जोंजों गासैबो एक्सपार्ट माने बे टीमजों माने दिनै खामानि मावनानै बहुद मोजां मोनदों दिनै जोंहा सानसे फुंनिफ्राय दिनै मोनासिम जोङो शुटिं खालामबाय आरो गाबोन एसे दंबावो गाबोननि उनाव जोङो सप्तासेनि गेजेराव आंनि एनआरएम प्रडाक्शन आं बेरायसिगोन बेखायनो गासैबो रायजो नोंथांमोनखौ आं आसा खालामदों आरो आर'ज गाबदों जिहेतु आंनि चेनेलखौ बयबो जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामो आरो आंखौ दावगालांनायाव मदद हेफाजाब होगोन बेखौनो आसा खालामदों फाइनालि गाइस जोंहा नै शुटिंआ जोबफैबाय दिनैना गाबोनबो दंफैयो आरो मा ओमफ्राय जोंनिया दासो सानसे माने शुटिं खालामनानै जोंना ओंखाम मोनजाबाय आरो नै ओमफ्राय जानोसै नै फोथारबारियावनो पुरा जनानै दंखाजोबो पुरा दाउदै जानोसै आरो मा বর্তমান তুই আর মুখে বলি না উঠবা কি আছা ইয়া বহি কি আছা এতিয়া আমি ভোজন কৰিম ভোজনৰ কাৰণে বহি আছো আচ্ছা ভোজন ওরা কিবা কব স্যার एकदम मस्त खाना चल रहा है यहाँ पे हम लोग अभी खाने के लिए बैठा हुआ है वो लोग खा रहा है हमारे खाता है पीते है खाना नहीं आ पाया है और थोड़े देर बाद आई पापा माने ओके इनका Nih Daudi. दाऊदी है है खाने के लिए बैठा है इनकम खाता है पूरा मिंगता है सबकी इनकम खाता है तो खाता है क्या खाता है भिडिअ बानायना आखा मबाइल सासेयासै पूरा खाता है इनकम खाता है मिंगफिले जुब्बाय मिंगता है तो खाता है मिंगता है तो खाता है सानो बाजा saya बाजा इनकम खाता है Apa roda angkon kalau mau dipungkusku. क्या करता है
क्या खाता है खाता है इंकम खा रहे हैं हम खाता है তাৰমানে 6,000 টকা ओके हम खा लेता है इसके बाद मिलता है